जाबोदोंमोन, नाथाय जुवा बन्द' खालामग्रा सरकारबो फैबाय। खिन्थु एबार आङो साबधान खालामो, सोरबा दाबो गामि गामि जुवा गेलेनो नागिरोबा लामाफ्राव मोनबा खिन्थु थिखांना लांगोन पुलिसनि गारियाव, मिथिबाय? दा ओंखायनो जुवाफ्रा बन्द' जाजोबनाया मोजां। दा आं बुंदों मा जे खोमसिखौ रायनायनिख्रुइ, गाज्रिखौ रायनायनिख्रुइ जोङो मा खालामनांगौ? खोमसियाव जुदि केन्देल मोनसे सावना होयोबा बेयाव स्रां जायो। दा जोंहाबो दिनै जोंनि हारिनि सोरगिदिं जों जुदि खोमसि नुदोंबा, आन्दायनाय बायदि नुबायब्ला, दावगानो हाया हायै बायदि मोनदोंब्ला, जोङो गियाननि आलारि बाथिखौ सावनांगोन। आरो गियाननि आलारि बाथिखौ अब्लासो सावनो हागोन जेब्ला साफ्रोमबो जोंनि सुबुङा लेखा गोरों जागोन, रोंखा राखा जागोन। अब्लासो खोमसिया जोंनिफ्राय गोजान लांगोन, जायखारलांगोन। दिनै बे खोमसिनि थाखायनो थांनाय 30 बोसोराव बिग्रायखांनायनि, जांख्रिखांनायनि नामाव गावबा गाव बिदा फंबाय बुथारलायदों, गावजों गाव न' सावलायलायदों, गावजों गाव नायलायलायनो हायैनि मोनसे थासारि फैदों। राजखान्थियावनो जा, समाजावनो जा, धोरोमावनो जा, जेरावबो बेले बेजे नुजादों। दा बिनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो नांगौ बायदि गियानखौ जों बुथुमनानै लानो हायाखै। जोंनि हारियाल' नङा, राजखान्थियाव मालाय हारियाबो मोननै मोनथाम राजखान्थि हान्जायाव दङ। दिनै असमिया मानसिफ्राबो दङ, एजिपिआव दङ, बिजेपिआव दङ, कंग्रेसाव दङ। बिथांमोना बुलायलायाखै, जोंनिया बुलायलायो। धोरोमा जोंनिया ब्रह्म, बाथौ, ख्रिस्टियान, ठाकुर जेरावबो दङ। जोंनियाबो, बिथांमोननियाबो दङ जेरावबो। जोंनिया जेरैबायदि नारा नाथा जायो, एखमबा बिथांमोननिया जाया। बे गासैबो गेना गोरोन्थि, एना एनि जानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो नांगौ बायदि गियान सोरजिनानै लानो हायाखै। दा ओंखायनो नैबे 21st सेन्सुरियाव जोंनि हारिनि मावनांगौ खामानिया, गुबैसिन खामानियानो आं सानो जे जोङो सोलोंथाइ लानाय आरो गियान लानाय। दिनै सोलोंथाइया स्कुल कलेजनि लेखा फरायनायावल' जोबनानै थाङासै, बेवहायनो जोबथा जायासै। बिनिख्रुइ बियन्ड गोबां गोजानाव सहैबाय सोलोंथाइया नैबे समाव। खिन्थु जोङो सोरबा एलपि स्कुल, एमइ स्कुल, हाइ स्कुलाव फरायनायजोंनो आङो लेखा गोरों जाबाय होनना बुंबा बे जानाय नङा। खिन्थु बे जुगा साइन्सनि जुग होनना बुंदोंमोन। दा साइन्सनिफ्राय बारनानै आरोबाव साइन्सआथ' दंखायोनो, डिजिटेल जुग जाबावबाय। कम्पिउटार नङाबा रावबो सोलिनो हाला। जोङो दिनै गासिबो इन्टारनेटजोंसो सोलिग्रा जाबाय, कम्पिउटारजोंसो सोलिग्रा जाबाय। दा बे समाव जोङो बयबो दिनै आथिखालनि मुगाया जेखौ खावलायदों, जाबायदि सोलोंथाइ लानो खावलायदों, बेखौ जोङो बयबो लानांगोन। नों आबादारियानो जा, नोङो दखानियानो जा, नोङो न'खराव माबा मोनसे मावना जाग्रायानो जा, जि थाखोनि जाया मानो, जोंनो सोलोंथाइखौ नांखाथारगोन। दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों, बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौ। गेरेमसा हारि, गेदेमा हारि जानांगौबा फिसा फिसौ माखासे आखुथायफोरखौ जोङो गारनांसिगोन। जाय आखुथाया जोंनि हारिखौ उनथिंसो बोबथाबाय थायो, बेबायदि आखुथाय, बेबायदि केरेक्टारिस्टिक्सफोरखौ जोंहा चेन्ज खालामनायनि सम फैबाय। दा बेखौ नोंथांमोनाबो मिथिगोन, न'खर गंसेयाव मा मा जेंना दङ। जोंहा माइरं गैया, न' बां गैया, थाखा फैसा गैया, बेफोर जेंनानि थाखाय सानफ्रोमबो जुजिगासिनो दङ जोङो। बिनि अनगायै मा जेंना दंबावो जाय जोंनि न'खरखौ जौगानायाव हेंथा होदों? बै जेंनाफोरखौ खिन्थु जोङो बोस्रांनांगोन, बै जेंनाफोरखौ बोस्रांनांगोन आरो बिनि थाखाय जानजि खाफ्रानांगोन। जोङो मोनसे माहारि हिसाबै थांना थानो थांनाय 50 बोसोराव गोबां सुबुङा थैबाय, जिउ गारबाय आरो दिनै नाजायैनो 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 हारिया नैबे अबस्थायाव फैबाय। आरो दा जोङो हारि हिसाबै थैनायनि खोथा गैला, जोङो गोजौथिंसो थांनांगोन। जोंनि हारिनि मानसिफोरनि कनफिडेन्सनि जि लेभेल, बियो गुबुन हारिफोरनिख्रुइ जथेस्थ' गोजौआव फैबाय। नाथाय बेखौ मोनसे साइन्टिफिक टेम्पारमेन्टजों, गोनोखोआरि मोनसे बिनि मोनसे माबाजों, लेभेलजों जोङो लाबोनांसिगौ। अब्लासो जोङो बियो सास्टेनेबोल जागोन, गोजोर जागोन। ओरैनो सानब्रबनानै मावब्रबनानै नैबेखौ खालामसै, नैबेखौ खालामसै होनबा बे सास्टेन जानाय नङा, जोरनाय नङा। दिनै एसडिजि सोलिगासिनो दङ, सास्टेनेबोल डेभेलपमेन्ट गल। मुलुगाव जि खामानि मावगोन, बियो सास्टेन जानांगोन। आं स्कुल गंसे लुयोबा बे स्कुला फैगौ रोजा बोसोरसिम, स' बोसोरसिम मोजां खामानियाव बाहायजानांगोन। आङो कलेज गंसे लुयोबा बियो फैगौ 102 बोसोरसिम सोलिनांगोन। आङो गामियाव थानसालि लु, लामा बानाय, बियो सास्टेनेबोल जानांगोन, जि खामानिखौनो मावा मानो। दा नंखायनो जोङो सोलोंथाइ लानांगोन। दा नैबे समाव बेनिखायनो जोबोद इमसनेल सेक्टरखौ जोङो हारिया गारनांसिगोन। मोनसे समाव जों इमसन जाबोबाय, इमसनखौ नांगो सोमावसारनो, जांख्रिखांनो, माबा मोनसे खामानि मावनो एसे सेन्टिमेन्टेल, इमसनेल एसे साम पार्सेन्ट थानांगौ मानसिनाव। नाथाय जोङो एखमबा ओरैबायदि इमसनेल जायो जे जोङो खुनु मोनसे साइन्टिफिक जिनिसखौनो साननो बावलाङो। बोलोजोंनो, खुगाजोंनो गासिखौबो मावनो हाजोबगोन बायदि सानना लायो। उनाव थाङै थुङै नायबा जेबोआनो गैया। दा थांनाय 17 बोसोराव सरखार मोनसे दङमोन, गोबां खामानि मावनो खाबु मोनदोंमोन। आङो मास मोनसे दिनै सरखाराव फैनानै जाखौ नुबाय, गथि गथि मावनाय मोनब्ला दिनै स्कुल कलेजनि जेंनाया थानाय नंलामोन, लामा दालांनि जेंनाया थानाय नंलामोन। लाइमोनफोरनोबो खामानि होजोबनानै बयबो रां खामायनानै मोजाङै संसार जानानै बे 17 बोसोराव जोंनि हारिया इण्डियानि गेजेरावनो मोनसे सोद्रोम हारि जानो हासिगौमोन, जौगानाय हारि जानो हासिगौमोन। सोद्रोमाथ' नङानो, जोङो जौगानाय हारि जानो हाबावसिगौमोन जोङो। नाथाय थांनाय समाव जेबो प्लान पलिसिखौनो बिथांमोना लायाखिसै। ना रांखान्थि जौगानायनि, ना समाज फोसाबनायनि खुनु मोनसे पलिसि गैया। केन्द्रीय सरकार आरो रायजो सरकारनिफ्राय फैनायखौ गरफा गरनै रानदों आरो बिनि बांसिनखौनो मन'जोबदों। दा बेवहायसो जोंनि अबस्थाया जोबोद गाज्रि जादों। आं नैबे साननैसोआव स्कुल नायनो थांदों। स्कुलाव सोंदों, स्कुला दिनै 30 बोसोर जाबाय, 20 बोसोर जाबाय स्कुला, प्रभिन्सियेल स्कुल। बिनि माने दाबो मा स्कुला माने कनक्रिट नङा, माने फ्ल'रा माने पाक्का नङा। गथ'फ्रा हायावनो जिरायनानै फरायगासिनो दङ। बेलेगाव नङा, बेयो क'क्राझारावनो, देबोरगाव समस्थियावनो। दाख्लै आं बेबायदि स्कुल बेरायनानै फैबावदों। आसरित, दा सरकारा माथो खालामखो? बरगाव समस्थियाव आं बेबायदि स्कुल मोनबाय। आसरित, मा मावखो? थांनाय 50 बोसोराव जोङो एमपि मोनबाय, एमएलए मोनबाय, मन्त्रि मोनबाय, गासिबो बिनिनो गोजा दामाय दामाय। बै जायगायाव दाबो बिथांमोना नायस'नाखै जे बेवहाय सोरबा गिदिर लिरगिरिया फरायना थांनाय स्कुला बनरगावआव जे दाबो बिनि फरायसाफ्रा जे हायावसो जिरायनानै फरायनांगो, दासिमबो थिग खालामाखै। दाख्लै हिसाब खालामनानै मोनबाय, इडुकेसन डिपार्टमेन्टआव 11,000 क्लास रुम नांगौ जोंनो दायो, 11,000 क्लास रुम। अब्लासो जोंनि गथ'फ्रा मोजाङै फरायनो हागोन। अंगनबादि सेन्टारफोरखौ नायबाय, खुदियाफ्रा स्कुलाव थांनायनि सिगाङावनो एसे मानसिफोरजों गोरोबनो थाखाय, ससियेल केरेक्टारखौ लाबोनो थाखाय, गिनायखौ होखारनो थाखाय अंगनबादि सेन्टाराव बिमाफ्रा हरनांगौ। दा बै अंगनबादि सेन्टारा इउनिसेफनि मोनसे प्रग्राम। थाखा फैसानि खुनु आंखाल गैया। उन्दैफोरनो खाजा जाहोनांगो, बिसोरनि सेन्टारखौ लुना होनांगो। 7,000 अंगनबादि सेन्टार दङ जोंनियाव, बिनि गेजेराव 6,000आनो न' गैया, सेन्टारानो गैया, न'आनो गैया। ओरैबायदि अबस्था। दा बेल' नङा, गोबां जेंना दङ। आबादारिफोरनि बिथिङाव जोङो गासिबो आबाद मावनानै जायो। आबाद बिफानाव साप्लायनि बादै जेबो खामानि मावा। दा दाख्लै आङो डिपार्टमेन्टनो रायज्लायनानै बुंदों, এইबारनि जि फैसा बेखौ खिन्थु आबादारिफोरनि लाबा लाबनि थाखाय बाहायनांगोन। माबायदि बाहायनो? इलेकसनाव जों फोसावखादोंमोन, जिखिनि माइ जोलै, बायदिसिना जोलै होनांगौ, बेखौथ' होखागोन, बेखौ साप्लाय खालामनांगौ गैया। नाथाय बाखिखिनि जि फैसा, बेजों मोनफ्रोमबो ब्लकआव, फार्स्ट ब्लकआव, बिनि उनाव भिसिडिसिआव, ब्लकआव मोनसे मोनसे कास्टम हायारिं सेन्टार गायसननांगौ होननानै बुंदों आं। जों रायज्लायदों गभर्नमेन्टआव। कास्टम हायारिं सेन्टारा मा? बेवहाय ट्रेक्टर थानांगोन, माइ हाग्रा मेसिन थानांगोन, माइ गायग्रा मेसिन थानांगोन, माइ बुरग्रा मेसिन थानांगोन, मुलि होग्रा मेसिन थानांगोन, गासैबो ज' थाजोबनांगोन। मोनसे मोनसे ब्लकआव बियो थागोन आरो बेखौ फ्रि आबादारिफ्रा लांनानै बाहायनो मोननांगोन। जोंनि एग्रिकालसाराव मोनसे रेभलिउसन लाबोनांगोन। जोंनि लाइमोनफ्रा आबाद मावला, नांगोलखौ मोजां मोनला, हाब्रु गानोबो मोजां मोनला, लेखा गोरों जाबाय। दा पान्जाब हारियानाफोरनि बायदि, आमेरिका इंलेण्डनि बायदि जोंनियाबो जिन्स गाननानै आबाद मावनो लुबैसै सेंग्राफ्रा, नाथाय सुबिदाया गैया। दा नों गाननाय जोमनायानो जियानो जा, सुबिदाया फैबाय, टेक्न'लजिया फैबाय। दा बेखौ बाहायनो थाखाय जोङो नाजानांसिगौ। दा बिनि थाखायनो दिनै फुंसिम जोङो थिग खालामबाय, जोंनियाव 33था ब्लक दङ। 33था ब्लकआव এইबार प्रथम मोनफ्रोमबो ब्लकआव नाखि बे कास्टम हायारिं सेन्टार, माइ हाग्रा, माइ गायग्रा आरो ट्रेक्टर गंनै गंनै, बेखौ जोङो 10 दिननि गेजेराव लाबोनो नागिरदों जेरावबो। आरो साफ्रोमबो आबादारिखौ ट्रेनिं होनाय जागोन। ट्रेन्सप्लान्टार मेसिनाव माइ गायनांगौब्ला। खोथियाखौ हायाव फोना जानाय नङा, बेखौ आलादा रोखोमैसो फोनांगो। नाथाय सानसेयावनो जेला 20 बिगा, 30 बिगा, 50 बिगा गायनो हागोन मेसिनजों, होमबाथ' जोंहा बिराद लाब जागोन। दा बै मेसिनफोरखौ जोङो लाबोनो थाखाय थिग खालामदों। दा बिनि अनगायै लाइमोनफोर, सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर, मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ जोङो मोजाङै खामानियाव बाहायनायनि थाखाय माखासे पलिसिखौ दिनै दिल्लीनि, मुम्बाइनि, इभेन फरेननि माखासे इन्टेलिजेन्ट मानसिफ्रा जोंजों लोगो लाफानो नाजाबोगासिनो दङ खामानि मावनो थाखाय। खामानि मावनो गोसो थायोबा मदद खालामग्रा मानसिनि आंखाल गैया। बावैसो आङो दिल्लीयाव थांबाय। एग्रिकालसार बिफाना बुंदों, जोङो हाजार कोटि नांगौबाबो हरगोन, नाथाय नोंथांमोननियाव दिनै फैसा बिनो फैग्रा मानसि गैया। गरसे गरनै फैसा मोनलाङोबा मोजां बाहाया। सिगांनि लाइबिलिटिसा 2300 कौटि दङ। दायो गभर्नमेन्टआव 2300 कौटि दाहार जानानै गालांदों थांनाय सरकारा। दा थेवबो जों नागारनाय नङा। जि सानसे साननै सरकार थायो, बेवहाय रायजोनि थाखाय, जाथिनि थाखाय खामानि मावलांगोन जोङो। गुबुन जेबो खोथा मिथिया। दायो दाख्लै हा होनायखौ लानानै गोबां लिरदों, मानो हा होदों, मानो हा होदों? आंथ' थांनानै अफिसाव नायबाय, मालायनि हाखौथ' बारो, जोंनियानो हा गैया हाजार हाजार दङ। दायो जोंनि मानसिफ्रा हा मोननांगोन ना मोनाङा बिसोरो? ओरै फरेस्टआव थाग्राफ्रा हा गैया, ओरै हादानाव थाग्राफ्रा, माने हादाबाव थाग्राफ्राबो गोबां मानसि दङ। रेभिनिउ ओनसोलाव थाग्राफ्राबो थादों न' लुनानै, खिन्थु हाया बिनि नामाव गैया। दा दाख्लैयो 80% जोंनि मानसिफोरनोनो हानि मोनथायखौ होनाय जादों। गुबुनफोरनोबो एसे एसे होदों। दा स्क्रुटिनि खालामगासिनो दङ, सोर बेसेबां मोनगोन। जि खामानिखौ दिनै मावना फोजोबोबा लाब जायो, बेखौ मानो 10 बोसोर पेन्डिं खालामनानै दोननांगोन? बेखौ दिनैनो मावनानै फोजोबनांगोन, आं बेखौ सानो। सोलोंथाइनि बिथिङाव जोङो सानदों जे मोनसे सोलायनाय लाबोनांगोन आरो सोलायनाय लाबोनांगौब्ला जोंनि फोरोंगिरि, जोंनि डिपार्टमेन्ट आरो लोगोसे गारजेन आरो फरायसाफोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो थानांगोन। दा बै सोमोन्दोखौ लाबोनो थाखाय डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे इनिसियेटिभ लानो थाखाय अफिसारफोरखौ आं खावलायदों। गिबि आं बिथांमोनखौ दाख्लै मिटिं लिंनानै खावलायदों, बिअ, डिअ, डिआइ अफिसफ्राव, बिअ, डिअ, डिआइ अफिसफ्राव जि करापसन जायो, बेखौ फार्स्ट बन्द' खालामग्रोनांगोन। जानुवारि माससिमल' बयनोबो फ्रि होनाय जादों। फेब्रुवारि मासाव जुदि सोरबा बेबायदि बायदिसिनायाव हमजायोबा, बिथांमोना खिन्थु साख्रि थांगोन फेब्रुवारि मासनिफ्राय। दा रायजोफोर, फरायसाफोरखौ जोङो बोरैहाय हिउमेन रिसर्स खालामनो हायो, बिनि थाखाय माखासे पलिसि जोङो सानगासिनो दङ। दा बेनिखायनो गिबि हाबाफारि हिसाबै फेब्रुवारि दाननि फार्स्ट उइकनिफ्रायनो जेसेबां थाखो 7निफ्राय थाखो 12सिम फरायसाफोर दङ, बिथांमोनखौ केरियार सार्भे खालामनाय जागोन। खेबसे, खेबनै, खेबथाम सार्भे खालामनाय जागोन। जुदि सोरबा गथ'आ खेबथामबो बुङोब्ला आं फुटबलार जागोन, अब्ला बेखौ फुटबल कचिं होनायनि बेबस्था खालामगोन। सोरबा फरायसुलिया बुङोबा आं आइएएस अफिसार जागोन, खेबथामावबो जुदि बियो बुङोबा बिनि सार्भेयाव, अब्ला बेखौ आइएएस बानायनो थाखाय जेरैबायदि बिनो सोलोंथाइ नांगौ, बेखौ होनायनि थाखाय जों बेबस्था खालामगोन। सोरबा जुदि बुङोबा आं डक्टर जागोन, बेखौ डक्टर बानायनायनि थाखाय सिन्था खालामगोन। सोरबा जुदि बुङोबा आं डिफेन्सआव थांगोन, दिनै मुसलपुराव सासे हिनजावसाया बुंदों जे आङो सिआरपिएफ आव हाबनो लुबैयो, डिफेन्सआव, हायार सेकेण्डारि फरायगासिनो दङ। आं बुंदों, मानो सिआरपिएफ आव हाबनो? माने कनस्टेबोलाव नोङो सिआरपिएफ नि अफिसार जानो नाजा। नोंहा बैसो दोङो, लेखा फरायबाय, एसे नाजायोबा गाबोनो मोजां माखासे मोजां आनजाद होनानै, एन्ट्रेन्स आनजाद होनानै नों अफिसारखौनो जानो हायो। दा बिनि बेबस्थाखौ जों सरकारानो खालामनो नागिरदों। जायफोरा बिए फरायबाय थादों, बिथांमोननिया सेपारेट जागोन। सोर प्रफेसार जानो, सोर बेंकआव साख्रि मावगोन, सोर रेलवेआव मावगोन, सोर स्टाफ सिलेक्सनाव मावगोन, सोर इन्सपेक्टर जागोन, गासैखौबो सार्भे खालामजोबनानै एकर्डिंलि बयनिबो थाखाय एक्सट्रा एक्सट्रा कचिंनि बेबस्था खालामना होनाय जागोन। नांगौबा 10 कौटि फैसाखौ बेयावनो गारगोन, हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टआ जागोन। ओरैनो साप्लाय होयै होयैसो जौ लोंना फोजोबजोब्बाय। इडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाया 80% supply, furniture supply, furniture supply, furniture supply। दा ओंखायनो मानो फार्निचार साप्लायनो? जोंनि गथ'फोरनि नामाव खरस खालामगोन। गाबोन बे गथ'फ्रा जुदि आइएएस अफिसार जायोबा, डाक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, मोजां मानसि जायोब्ला, बिजनेसमेन जायोब्ला, अब्ला जोंहा हारिया जौगागोन। दा ओंखायनो रायजोफोर, एसे सोलायनाय खामानि मावनो थाखाय जान्जि खाफ्रानाय जादों। दा नोंथांमोननि अननाय, इसोरनि अननाय नांगोन। दा आङो राजखान्थियाव फैबाय हिसाबै एसे राजखान्थिनि लाइननि खोथाखौ बुंदों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सिनस्रि। सोरबा आफादा था दाथा, दुलाराय बर' फरायसा आफाद थाबानो जों हमनो हागोन कि जोंनि हारिया सेफ जानानै दङ, जोंनि हारिया रैखाथि मोननानै दङ। दिनै ओरैबायदि मोनसेबो खामानि गैया जेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावालासिनो थानो हायो। नांलाय खमलायनिफ्राय, हा हुनिफ्राय लानानै जेसेबां जेंना दङ, दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो गोनां जायो। आरो मावबोनायखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सारा भारताव मिथिजानाय मोनसे आफाद जाबाय, सारा सा सानजा भारताव बयजोंबो मिथिजानाय मोनसे आफाद जाबाय, मोनसे गोख्रों आफाद जाबाय, जाय आफादखौनोखि दिनै भारतनि न'खर मन्त्रि, भारतनि गिबि मन्त्रियाबो मोजाङै सिनायग्रा जाबाय, बे आफादनि आफादगिरिया सोर, नेहाथारिया सोर, बे लेभेलाव थांबाय। दा ओंखायनो दिनै सोरबाया जुदि सानबावोबा गावबो माबा मोनसे आफादाव दङ, दुलाराय बर' फरायसा आफादखौ बयबो टारगेट खालामनानै लायो। नन्देस्वर दैमारि लिरगिरि बिथाङा दाख्लै मोनसे लिरबिदां लिरनाय उदालगुरि जिल्ला एबसुनि बे बिसम्बियाव आं नुनो मोनदों जे एबसुखौ बयबो क्रिटिसाइज खालामो, एबसुखौ बयबो अरो। नाथाय मानो अरो, मानो क्रिटिसाइज खालामो, मोजाङै सोंबा रावबो बुंनो रोङा। प्रफेसारफोरनि खुगायाव एबसुनि हेंथा, सोरबा सोरबा बबेबा जाथिय आफादनि खुगायाव एबसुनि हेंथा, राजखान्थियावथ' थाखायोनो एबसुनि हेंथा, बयनिबो खुगायाव एबसुनि हेंथा। माखासे जुक्ति थायो माखासे मानसिनियाव, नाथाय बिथांमोना मोजाङै खेंफोरथि होनो हाया मानि थाखाय बिथांमोना एबसुखौ हेंथा खालामो। बिथाङा मोजां लिरबिदां मोनसे लिरदों। दा ओंखायनो रायजोफोर, नाङा फाङा सिन्था, नाङा फाङा खामानिफोरखौ ज्राब गारनांगोन, जों जौगानायनि खामानि मावनांगोन। दा कख्लाबारि ओनसोलाव गोबां हाबा मावनांगौ दङ, दै खुरखानाय, लामा बानायनाय, दालां बानायनाय। आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननि सिगाङाव खोथा होदोंमोन, बे कख्लाबारि फार्मखौ जेरैखि जाया फाहामनांगौ होननानै। एग्रिकालसार डिपार्टमेन्टखौ सासे इएमनो होनो गोनां जाबाय, नाथाय कख्लाबारि फार्मखौ बिनिफ्राय दानख'नानै आं आंनि आखायावनो लाखिदों। बेखौ जेरैखि जाया चेलेन्ज लानानै मोजां खालामनांगौ होननानै कख्लाबारि फार्मखौ एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय दानख'नानै आंनि आखायाव लाखिदों आङो। दा बेखौ फैगौ 28आव, 28 तारिखआव एग्रिकालसार इउनिभारसिटिनि former vice chancellor, former director, जोंनि गासैबो सिएसडि आरो स्टाफफोरखौ आं थिनहरजोबदों, सानसेया गिदिंनांगौ, कख्लाबारि फार्मखौ नायजोबनांगौ आरो बेखौ इण्डियानि मोनसे बेस्ट सिड फार्म खालामनो थाखाय मा नांगौ, बेखौ प्रजेक्टखौ बानायनानै आंनो होनांगौ होननानै। आरो बिनि थाखाय 100 कौटि, 200 कौटि, 300 कौटि नांगौ, बोरैहाय फैसा लाबोनांगौ, सोरजों नांलायनांगौ, बेखौ मावनो जों मावगोन। नाथाय कख्लाबारि फार्मखौ बोसोरथामनि गेजेराव जेरैखि जाया इण्डियानि मोनसे मोजां फार्म बानायनांगौ होननानै आं बिथांमोनखौ बिबान होदों। दा मोनसे मोनसे जोंनो अनुस्थान नांगोन मोजां मोजां। बेजों लोगोसे मोनसे स्टेडियामनि गोनांथिखौ आं हमनो हादों जे जोंहा कख्लाबारि ओनसोलाव मोजां मोनसे स्टेडियाम नांगौ, मोजां मोनसे अडिटरियाम नांगौ। बे नांनाय नांनाय इनफ्रास्ट्राकचारफोरखौ जोङो बानायजोबनांगोन। आङो दायो गुबुन जिनिसफोरखौ नायाखै जे ओनसोला जौगानांगौबा, हारिया जौगानांगौबा बबे बबेखौ बानायग्रोनांगौ, बेखौ मेगन मिसिबनानै बानायलांजोबनो नागिरदों। आरो हां मोनसेयावनो बर'नि गेदेमाफोरनि मुसुखा बानायनाय, पार्क बानायनाय, टम बानायनाय, बेखौबो हां मोनसेयावनो बानायजोबनो सानदों। बिनेश्वर ब्रह्मनि दिनै स्टेचुखौ गोबां बोसोर गारना दोनबाय, बिथांनि मुसुखा बानायनाय, सिलागांनि मुसुखा बानायनाय, हरखाब नार्जारिनि मुसुखा बानायनाय, बिहुराम बर'नि मुसुखा बानायनाय, सरन समरनि मुसुखा बानायनाय, जेसेबां जोंनि हिर'फोर हारिनि थाखाय मावलांबाय, कनकेश्वर नार्जारिनिफ्राय लानानै बयनिबो मुसुखाफोरखौ गायसनजोबनानै हारियाव जाहाथे मोनसे मेगनजों नुनाय भिजिबोल मोनसे चेन्ज लाबोनो हायो, बे खामानिखौ मावनानै। साख्रिया सानसे थायोना साननै थायो मिथिया रायजोफोर, नांगौ बायदि देरहायाखैसो नालाय। दा नंखायनो जि साननैसो साख्रिया थायो, मावनांगौ हाबाखिनिखौ मावनानै बिदाय लानो होननानै सानदों। दा जोबथारनायाव नोंथांमोनखौ बयखौबो आं खावलायबाय, दुलाराय बर' फरायसा आफादजों अराय जाहाथे लोगो लाफायो। आरो एबसुनि दिनै गोदान गोदान बिबानगिरि मोनदों, आफादगिरि, नेहाथारि दा सिनायथि होगोन। बिथांमोनजों लोगोसे बाक्सा जिल्लानि गासैबो दख'राखौ खावलायदों आङो। सरकारा जोंनियानो, नाथाय जोङो बिनि गेजेरजोंनो हारिनि खामानि मावनायनि माखासे एजेन्डाखौ जाहाथे बै समाव मोजाङै मावलाङो। हारिया एबसुनि सायाव सोनारो, दा एबसुआबो हारिनि सायाव सोनारो। अब्ला हारिनि जि जेंनाफोर, बेखौ जोङो मोजाङै गहपुरनि जथुम्माया जोबनायनि उनावनो मोजाङै माखासे पलिसिफोरखौ लानानै स्पिडआव खामानि मावलांनांगोन। स्कुल कलेज बानायनायखौ, बे गासैबो खामानिफोरखौ बोरै बोरै मावगोन, स्कुल प्रभिन्सियेलाइजनि बेबस्था खालामगासिनो दङ। 99 मास्टारफोरनि जेंना दङ, टेट मास्टारफोरनि जेंना दङ। बे गासैखौबो बोस्रांनो थाखाय गभर्नमेन्टआ खामानि मावगोन, नाथाय एबसुनि जि बिबान, बेखौ जाहाथे एबसुआ मोजाङै बानलाङो, आं बेखौ खावलायदों। आरो बेवहाय जाहाथे मेंनाय बानाय लायाजासे बाक्सा जिल्लायाव गोबां जेंना दङ, बेखौ जाहाथे मोजाङै बानस'लाङो, मावलाङो, आं बेखौ खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंनि साखाथि फाखाथि थानाय गासिबो हारिफोरजों सोमोन्दोआ मोजां थानांगोन। बे सोमोन्दोखौ मोजां लानानै गोख्रोङै हाबा मावलांगोन, आं बेखौनो मिजिं थिलांना फिनानै जोबथारनायाव बयबो रायजो राजानिसिम बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय आरो लोगोसे दिनैनि मेलखौ आङो बेखेवबाय होननानै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों।